ইউপিপিএল স্টেনত যাব, বিজেপিয়ে বিজেপিৰ স্টেনত যাব। বিজেপিয়ে 20টা খেলে না 40টা খেলে, তেখেতসকলে কৈ আছে কেতিয়াবা ইমান খেলিম। চ' তেখেতসকলে ডিচিশ্যন ল'ব, আমাৰতো আমি ডিচিশ্যন ল'ম। না, আমিতো 40টা সমষ্টি, আমাৰ 445টা প্ৰাইমাৰী আৰু 3200টা বুথত কাম কৰি আছে আমাৰ কৰ্মকৰ্তাবিলাকে। ইমান সোনকালে নালাগে, অলপ পিছত কম। खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। बिटिसिनि दानि CEM मानगोनां प्रमद बर' बिथाङा थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि मोनसे नंखाय दोहोखौ जों बर' फिसाफोरनि गेजेराव लाबोनानै गावनि पलिटिकेल केरियारखौ थगाय थसि खालामनानैब्लाबो मोनसे गोजौ लेभेलाव दोनहैनायनि मोनसे थांखि आरो सिमां सुजुदोंमोन। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि थांखि जेरैबायदि सिमांखौ सुजुदोंमोन, बिथाङा दिनै जाफुंसार खालामनो हादिया। जेराव दिनै बिटिआर एकर्डनि दोहोखौ लाबोनानैबो प्रमद बर' बिथाङा जागायजेननायावनो जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव अनलि 12टाल' सिटखौ देरहासार खालामनो हादोंमोन। अब्ला सानना नायदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोना बे आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारमोननि हेफाजाब मोनामोनब्ला, थुलुंगा मोनामोनब्ला मालाब्लाबो बे जोंनि बिटिसि काउन्सिलखौ सालायनो हानायनि बिस्रा गोहो गैयामोन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जेराव दिनै बिसोरो माखासे देरहालांनाय MCLA केन्डिडेटफोरखौ बै गुवाहाटीनि लिलि हटेलाव सानथाम सानब्रै हरथाम हरब्रै बिसोर दोनखुमा बायनांगौ गोनां जानानै फैदोंमोन। आरो बे लिलि हटेलनिफ्राय बहाबा बै शिलं मेघालयावबो लांनानै दोनखुमा हैनाय बाथ्राखौ जों दिनै मिथिनो मोन्दोंमोन। दिनै लाखुमासो मानगोनां प्रमद बर' बिथांमोना नै दा जोंनि बिटिसि काउन्सिलखौ सालायगासिनो दङ। खनबेसे चान्स मोनगोन बिदिलाय? खनबेसे फैबाय थागोन बेफोरबायदि चान्सआ? खनबेसे? बिटिसि एकर्डनि उनावहाय जेब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स बे बिटिसिखौ सालायबोबाय थादोंमोन, बिथांनि बै 17 इयार्सआव रावबो आदार्स पलिटिकेल पार्टिफोरा जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो हायाखैमोन। अर्थात मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जेबो चान्स होआखैमोन। दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गावनि बे 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्ट सालायबोबाय थानाय समाव जाखिनि खामानिखौ मावफुंनानै रायजो राजाफोरनो होदोंमोन, बै खामानिफोरखौ मुं लानानै मुं सुनानै आं मावदों, आंनि दिनाव मावदों होननानै दिनैसिमबो पलिटिकेलि डायलग मारिफेराखै। दिनै बै दिल्लीनि जा बड'लेण्ड गेस्ट हाउसनि लांगोनायाव थानाय सिबिनां बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा मुसुखा, बे मुसुखाखौ लानानैबो दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा पलिटिकेलि डायलग मारिफेराखै। बै बिटिसिनि सेक्रेटारियेट न'नि लांगोनायाव थानाय बड'फानि मुसुखानि मुंखौ लानानै दिनैसिमबो मानगोनां हाग्रामा महिलारि सारा पलिटिकेलि डायलग मारिफेराखै। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैयो, एन्ट्रि मारिफैनाय लोगो लोगोनो बिजेपि बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसिआव जागायजेननायावनो 9टा सिटखौ खायदा बोराय बाहायनानैब्लाबो बिसोर माने मा आवग्रिना लानो हादोंमोन। आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनाय लोगो लोगोनो जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ गोबां रोखोमनि माने गुलाय गुजाय जानायखौ जों दिनै नुनो मोन्दोंमोन। आरोबाव दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट सालायफुबाय थानाय समावनो जाय सानखालि सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंजों बै दिल्लीयाव लामा बेखेवनाय जादोंमोन, बै सानखालिनो आसामिस कमिउनिटिनि सासे आसामिस सुबुङा जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ ओरैबायदि गाज्रि रावजों लिरनानै सोंखारिदोंमोन, बाथ्रा बुंदोंमोन। बेनि सायाव जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' बिथाङाबो जेबो गोख्रों रावजों बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदिया। दिनै मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोनाबो बेनि सायाव गोख्रोङै सोंखारिनाय बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदिया। आरो बिटिसिनि दानि CEM मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो बे बाथ्रानि सायाव गोख्रोङै सोंखारिनानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदिया। जेराव बिथांमोना सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिलसफिनि बिखायाव गसंनानैनो दिनै बेफोरबायदि स्टेजखौ मोननो हानाय साफा जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिमोन। दिनै बिथांमोनानो बर' हारिनि बिफाखौ रायनायाव दिनै नुनानैब्लाबो खोनानैब्लाबो दिनै गावबा गावनि खुगाखौ दिनै बबा खालामनानै लानांगौ बायथ' जाना फैदों। मानि थाखाय? मोनसेल' रिजन, बे पलिटिकेल सिस्टेमनि थाखाय। दिनै बिथांमोना पलिटिकेलि खुगाखौ खाथेजोबनानै दोनजादों लासिं सिंनि बाथ्रा। जेराव दिनै मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोना पलिटिकेलि मा बुङो, जोंनि इउपिपिएलनि गभर्नमेन्टनि समाव सोरबा बिपिएफनिया, सोरबा बिजेपिनि, सोरबा कंग्रेसनिया जेबो माने मा स्किम मोनानो। मा बाथ्रा बेलाय? मा बाथ्रा जाखो बियो? बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा बर' फिसाफ्रा बर' फिसा नंला नामा? बिजेपि पार्टिखौ सापर्ट खालामग्रा बर' फिसाफ्रा बर' फिसा नंला नामा?
कंग्रेस पार्टी को सापर्ट खालामग्रा बर' फिसाफ्रा बर' फिसा नङा होमबा दिनै पलिटिकेलि नोंसोर मा खालामनो सानदों माने बर' फिसाफोरखौ डाइभार्ट डिभाइड खालामजोबनानै दोननो नाजादों नामा जोबोद लासिंसिं बाथ्रा जादों खिन्थु बियो मानगोनां निउजि ब्रह्म नोंथां जेराव जों दिनै मालाबाबो नुबोफेराखै खोनाफेराखै जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लानानै पलिटिक्सनि डायलग मारिनाय नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनाय लोगो लोगोनो जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै पलिटिकेलि डायलग मारिनाय बाथ्राखौ जों दिनै नुनो मोनबाय बेनिफ्राय आरोबाव मा दुखु गोनांसिन बाथ्रा दंबावो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै मोनसेखौ बिसोरो नागारलांला नामा जेराव दिनै जोंनि बर' हारिनि बिफाखौ बिसोरो गावबागाव पलिटिकेल सार्थ पार्टिनि थाखाय दिनै मुं लानानै दिनै बिसोर बाथ्रा बुंनो गोहो मोनबाय आरो जेराव दिनै गुबुन हारिनि मानसिफोरासो दिनै जोंनि बर' हारिनि बिफाखौ लानानै दिनै मुं लानानै दिनै बाथ्रा बुंनो गोग्गानो सोर बिलाय अरुप कुमार देआ सोर बियो जोंनि बर' हारिनि बिफाखौ लानानै पलिटिकेल बाथ्रा बुंनो सोर अरुप कुमार दे बियो सोर बियो लाजिनांगौ बे बाथ्रानि सायाव स्पेशली दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' आदा नोंथाङा मा क्लियार एक्सन लाबोगोन बे बाथ्रानि सायाव एसे साननानै नाय दिनै मोनफ्रोमबो बिथिङाव गावबागाव सार्थ पार्टिनि थाखाय गुलाय गुजाय खालामलांनो सानबाथाय जानाय नङा दै चान्स होनाय नङा सिदा बाथ्राखा दिनै बै पर्बतजरा बासबारि ओनसोलनि हाखौ आदानि कम्पानिनो होनो थाखाय होनांगौनि थाखाय मानगोनां प्रमद बर' बिथांमोना हर सान ओजोंनिफ्राय ओजों खारथिंगासिनो दङ नाथाय दिनैनि बे समाव मानगोनां प्रमद बर' बिथांमोना मोनसे बाथ्राखौ साननानै नायब्ला मोजां जागोन बे आदानि कम्पानिनि पावार प्रजेक्टआ मोनसे हारिनि थाखाय मोनसे हारिनि इयुन जेनेरेशननि थाखाय थारैनो माबा मोनसे डेभेलपमेन्टनि लामाखौ जुदि लाबोमारोमोनब्ला बे आदानि कम्पानिनि पावार प्रजेक्टखौ बे आसाम स्टेटआ जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव जों बर'फोरनि हायाव मालाबाबो हरनाय नङामोन बे बाथ्राखौ खिन्थु एसे साननानै नाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जाय हारिया जोंनि बर' हारिखौ फोजोबस्रांनो बै जारिमिन समनिफ्राय दिनैसिमबो नाजागासिनो दङ दिनै जाय हारिया जोंनि बर' बिमा माहारिखौ दिनैसिमबो जिनाहारि खालामनो नाजाबाय थायो जिनाहारि खालामबाय दङ बे हारिजोंनो बिसोरो दिनै पलिटिकेलि माखासे खामानिफोरखौ दिनै सिङाव थानानैब्लाबो माने खामानि मावगासिनो दङ गावबागाव बेनिफिटनि थाखाय जोबोद साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 2003 10 फेब्रुवारि मानगोनां बेलटि ब्रादार्समोनखौ लानानै जा मोनसे बिटिसि एकर्ड खालामदोंमोन 6 सिड्युलनि सिङाव लानानै बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनबोखानाय लाबोनो हाखानाय माखासे मोनथायफोरखौ माखासे गोहोफोरखौ माखासे डिपार्टमेन्टफोरखौ बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे मेलेमजिबि इन्टेलेक्चुएल लिडारफ्रा दिनै खोमानानै फैदों बा फाननानै फैदों जायनि थाखाय दिनै बिसोरो दान बान्था महरै बे जोंनि बिटिसि काउन्सिल सिङाव बे सिएमनि शेयारखौ मोननो हादों बेनि बादै जेबो नङा दिनैनि बे समसिमहालागैबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदिनि माखासे गोदै गोदै खुगाजों गोजोमनानै थाबावग्रा दंबावोना दिनैसिमबो मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदि लिडारखौ सिनायनो हायाखैसैना जाय लिडारानोखि सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिअलजि फिलसफिनि बिखायाव गसंनानै बै गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव आं सीएम ईएम जानो थाखाय सोमावसाराखै मन्त्रि मिनिस्टार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्ला समसिमहालागै बे सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जाया अब्ला समसिमहालागै सोमावसारलांबाय थागोन आरो जाय सानखालि सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जागोन बै सानखालिसो लायनो प्रमद बर'नि डायरिया लायनो फुल स्टप जागोन अब्ला दिनै जोंनि बर' हारिनि जा सिमां जा थांखि बियो दिनै जाफुंसार जादों नामा जोंनि सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों लाबोनो हाबाय नामा जोंथ' लाबोनो हायाखै अब्ला दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा माबोरैहाय बे गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टखौ सा ससेयाव एंगारनानै माबोरैहाय जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बिटिसि काउन्सिलाव एन्ट्रि मारि फैखो साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन लोगोसे मानगोनां प्रमद बर' बिथांनाव दिनै सोंथि खालामनांगौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै प्रमद बर' बिथाङा पलिटिकेल फिल्डआव फैखांनायनि उनाव पलिटिकेलि डायलग मारिनानै थगायनाय बाथ्राखौ जों सिरियास लाया नाथाय जाय बिखायाव गसंनानै जाय गोथार जायगायाव गसंनानै दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दिनै गोथाङै गोथां थगायबोदों बिनि फिननायखौ एक्चुअलि प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव होनांगोन दिनै नङा गाबोन नङा सानसे खिन्थु होथारनांगोन दिनै जाय बायदि प्रमद बर' बिथाङा बे गोथार आइडिअलजि फिलसफिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायनो हायोब्ला बे पलिटिकेल सिस्टेमा प्रमद बर' बिथांमोन बायदिनि थाखाय जेबो नङा बे पलिटिकेल सिस्टेमा प्रमद बर' बिथांमोननि थाखाय जोबोद मोजांसिनसो जाबावबाय जेरावनोखि दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदिया पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैखांनाय लोगो लोगोनो बिटिआर एकर्डनि दफाफोरा थिनानै दोननाय समनि गेजेराव जुदि आखरे आखरे पालन खालामजायाब्ला मावफुंजायाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनायनि बाथ्रा समादिसुं बारलांबाय सुइसाइड जानायनि समादिसुं बारलांबाय मानगोनां प्रमद बर' नोंथां आरो नोंथाङा मा बुंदों 2 बोसोरनि गेजेरावनो रङा हेवजियानो सुइजारलेण्ड बायदि बानायगौमोन जोंनि बे बिटिआर
बड'लेण्ड BTC खौ साननानै नाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन न'खर न'खर साख्रि मोनसे पद मोनसे जब आरो बावैसो सान सिगाङाव मा बुंखो जे लाइमोन सेंग्राफोरनो साफायाव 2 लाख रां होनायनि बाथ्रा जायफोरा साख्रि मोनाखै लाइमोनफोर हौवासाफोर लाइमोनफोर बे साख्रि मोनैफोरनो 2 लाख थाखा सरकारा बयनोबो होगोन साबैसे मोनखो बुहुमनि साफ्रोमबो बर' हारिनि लाइमोन सेंग्राफोरनाव सोंहरदों आङो प्रमद बर'नि होनाय 2 लाख रांखौ जोंनि बर' हारिनि साबैसे लाइमोन सेंग्राफोरा मोननो हाखो बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहर मोनदोंना मोनदों साबैसे मोनखो फोरमायहर मानगोनां प्रमद बर' नोंथांमोना जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन बै बिटिआर एग्रिमेन्टनि MOS आव थानाय दफाफोरखौ A to Z बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनो फरायथिनानै बुजायनानै जुदि होनायमोनबा जोबोद मोजां जागौमोन गोहो दंना गैया बे बिटिआर एकर्डनि A to Z दफाफोरखौ फरायथिनानै होनो जों रायजो राजाफोरनि सिगाङाव गोहो दंना गैया मानगोनां प्रमद बर' नोंथां दिनै जाय लिडारा जाय दैदेनगिरिया जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफिनि बिखायाव गसंनानै बे गोथार गणतान्त्रिक बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गोथां थगायबोदोंमोन बेबायदि लिडारखौ पलिटिक्सआवनो जा बा बायदिसिना बिथिङावनो जा जोङो सापर्ट दा खालाम बिसोरखौ इम्पर्टेन्ट दा हो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नङाब्ला गोरोन्थिया जोंनिनो जानानै थागोन जोंनि गोरोन्थियावनो बिसोरो आरोबाव गोजौनिफ्राय गोजौसिन थांनायनि मोनसे सुजुग आरो सुबिदाखौ लागोन बेफोरबायदि गावनि गोसोनि हास्थायनायखौ जाफुंसार होनो थाखायनो जोंनि बर' हारिनि बेसेनखौ आन्दोआव फाननानै जाग्रा गावनि गोसोनि हास्थायनायखौ जाफुंसार खालामनो थाखायनो जों बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाग्रा लिडार दैदेनगिरिफोरखौ नेक्स्ट टाइमाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मालाबाबो सापर्ट दा होसै आंना खिन्थु सिदा बाथ्राखा थोंजों बाथ्राखा बेवहाय गाज्रि मोननाय मोजां मोननायनि जेबो बाथ्रा गैया नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि